बाथौ आश्रम जथाइ आफादा मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय साउदुर बिथा बाथौ आश्रम फरायसालियाव दिनै बाथौ आश्रम जथाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै आश्रम जथाइ आफादनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन आश्रम फरायसालिफोरनिफ्राय देग्लायनि 2025 इं मायथाइनि गोजौ फरायसालि जोबथा आनजाद एबा मेट्रिक आनजादाव सेथि थाखो स्टार आरो डिस्टिंशन नम्बर लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गासै बाथौ आश्रम फरायसालिफोरनिफ्राय टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौबो बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। देग्लायनि मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरा जादों फारियै मिथिसार स्वर्गियारि, बाथौ आश्रम मेदाघाट, गोजोन बर', सिजौ एकाडेमि निजोम गोरा बर', सानजा बोरालि गरेश्वर ब्रजन बर', बाथौ आश्रम मेदाघाट, त्रिदेव बर', बाथौ आश्रम बरिमाखा, चन्दन बर', बाथौ आश्रम नबस्ति, जासमिन स्वर्गियारि, बाथौ आश्रम मेदाघाट, परि बसुमतारी, सिजौ एकाडेमि, मनीषा बसुमतारी, बाथौ आश्रम मेदाघाट आरो जन नार्जारी, सानजा बोरालि गरेश्वर। बे बरायनाय हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाफैनो हायो डक्टर पेनुस हाज'वारि बिबुंगोरा IIT गुवाहाटी, पान्डु कलेजनि बिबुंगोरा डक्टर प्रणब ज्योति नार्जारी, लोगोसेनो बाथौ आश्रम फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर आरो गुबुन गुबुन बिफाननि फोरोंगिरि, खोला बिजनि दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि, गेजेर बिजनि दखरा आफादनि आफादगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोरनि बाहागो लानायजों बे बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो। बाथौ आश्रम जथाइ आफादा आसामाव थानाय गासै बाथौ आश्रमनि फरायसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानो हानाय 60 फरायसाफोरखौ बरायदों। बेनि अनगायैबो उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफोरखौ बिथांमोना बेयाव बरायदों। आं बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै थारैनो मोजां मोनदों जे बर' बिजोंखौ जौगाहोनायाव प्राइभेट महरै बाथौ आश्रम बा UN एकाडेमि बिथांमोना थोजासे बिहोमा होबोदों। बर' रावखौ बा बर' बिजोंखौ फेहेरनायाव बिथांमोननि थोजासे बिहोमा दङ आरो बेबायदि बरायनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों फरायसाफोरनो जि थुलुंगा होनो नाजादों बा दिथागिरिफोरनो जि थुलुंगा होनो नाजादों बियो थारैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। सोलोंथाइनि बेलायाव गोदोसोनायथ' बेबायदि जायाखै। सोलोंथाइनि जोंनि फरायसानि अनजिमाया बांबायसो जादों। नाथाय जायगा लायै जायगा माखासे फरायसाफोरा लामा ससेयावनो आन्दायनाय, जेरै स्कुल ड्रप आउट आरो उन्दै बैसोआवनो ड्राग्स बाहायनाय बायदि रोखोमनि जेंनाफोरा गैया नङा दङ, जोंनि समाजावबो दङ आरो बेफोरखौ जोङो होबथानायनि थाखाय राहा लागासिनो दङ। आरो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गामि आफाद आरो ओनसोलनि लाइमोनफोरा बे बेलायाव ओंखारबोनांगोन आरो जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय नाजाबाय थादों जे बर' बिजोंनि फरायसाफोरनि अनजिमाखौ बोरै बांहोनो हायो आरो बेनि अनगायैबो ड्रप आउटनि हारखौ बोरै खमायनो हायो बेनि फारसे जोङो नाजागासिनो दङ। सोलोंथाइ लानायाव बिजोङा माब्लाबाबो हेंथा जानो हाया। बेनिखायनो बे गारजेनफोरखौ आं बुंनो लुबैयो जे बर' बिजों फरायोबा जे जिउआव जाफुंसार जानो हाया बे साननाया गोरोन्थि। मानो होनोब्ला जोंनि बर' बिजों फरायनानैनो बोसोरे गोबां डक्टर, इन्जिनियार बा एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसेसनि बिनायसाफोरा उथ्रिसारगासिनो दङ। अदेबानि नोङो रुजुनानै नायोब्ला नुगोन इंराजि बा गुबुन बिजोंफोराव फरायनानैबो बर' बिजों एसेबां जाफुंसार जानो हायाखै।